जायखिजाया बारहुंखायानो फैयाथों मानो जायखिजाया प्रब्लेमानो फैयाथों मानो जाय रुटिन बायदि नोंनि शेड्यूल बायदि नोंनि खामानिखौ सानफ्रोमबो मावनो थाखाय नोंनो थियारि जानांगोन। हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल राजीव एंड व्यूज। अर्थात आं राजीव आरो आंनि नोजोरफोर। आं नोजोर बायो फिसा फिसा समाजारि जेंनाफोरनि सायाव आरो फिसा फिसा आबहावायारि जाथायफोरनि सायाव। दिनैनि नैबे भिडिअआ लाइमोनफोरनि थाखाय आरो फरायसुला फरायसुलिमोननि थाखाय जोबोद गोनांथार आरो फिथाइ गोनां जागोन होननानै आं सानदों। ओंखायनो जाहाथे नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायो बेनि थाखाय आं गिबियावनो आरज खालामनाय थाबाय। आरो जायफोरानोखि आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैना बिथांमोना जाहाथे अन्नानै साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै होयो जाहाथे आंनि गोदान गोदान मटिभेशनेल भिडिअफोरा नोंथांमोननिसिम डाइरेक्ट सहैनो खाबु मोनो। अब्ला बिदिब्ला जों गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। जिहेतु दासान्दि गोदान बोसोर 2022 मायथाइनि गुदुं बारा जेरैथिंजायबो बारगासिनो दङ। जोंनियाव, आंनियाव, नोंनियाव, जों बयनियावबो बोसोर गोदाननि गोजोननाय, बोसोर गोदाननि रंजानाय, बोसोर गोदाननि जोङो मिउजिक दामनानै गोदान बोसोरखौ बरायनाया जोंनि देहानिफ्राय दाबोसिमबो गलांनो हायाखै। जोंनि गोसोआव दाबो गोदान बोसोर बरायनायनि रंजानायानो जोबनो थाङाखै। सोरबाफोरा माखासे हानायफोरा थांबाय गुबुन गुबुन जायगा जेरै क'क्राझारनि सरलपारा, धेरबिल, दिप्लाय बेफोरबायदि गोजान जायगायाव थांनानै पिकनिक जाहैबाय, रंजाहैबाय। माखासेफोरा चिरांनि अर्थात निजोरापार, फुंबिलि, मोनाबिलि, कालामाति आरो बाक्सा जिल्लायावबो दंबावोसो बगामाति, भैरबकुन्द, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेफोरबायदि जायगायाव जोङो जोंनि बर' फिसाफोराबो माखासे गिदिर डिजे बक्स दालायलायनानै गोमसारजासे मानसिखौनो मन'जासे मिउजिक दामनानै जों रंजायै जौयै बेदरै बरायगासिनो आरो माखासे जायफोरा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बरायहैबाय बिसोरनि बाथ्रायाथ' आलादा। आरो जायफोरानो हायाखै, थांनायनि सम मोनाखै, थांनो गोसो खालामाखै गोजानाव, बिथांमोनाबो दुब्लि फोथारावनो जानानै, बिथांमोनाबो दैसा सेरावनो जानानै, बबेबा मोनसे बारि खनायाव जानानै गोदान बोसोरखौ जौयै बेदरै रंजा बरायदों। आरो आं सानदों गोदान बोसोराबो जोंनि रंजानायजों, जोंनि बरायनायजों खुसि जाबाय। आरो देग्लायनि 2022 बे गोदान बोसोराव जोंनि बयनिबो थाखाय साबसिन हामसिन मोजां फिथाइ गोनां मोनसे खाबु जों लानानै फैगोन होननानै जों आसा खालामनो हादों। दा बाथ्राया जायो मा, जोंनि लाइमोनफोर, जोंनि फरायसुला फरायसुलिमोन बिथांमोनाबो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय बेसेबां गोबावनिफ्राय नेगासिनो दंमोन। जेब्ला 2021 मायथाइनि लास्ट मान्थ फैयो बा नैथि मान्थ फैयो, नभेम्बर डिसेम्बर फैयो, अब्ला बिथांमोना साननाय दंमोन, बिथांमोना मोनसे थांखि लादोंमोन जे आङो जायखिजाया खामानिखौनो 2021 मायथाइनि अर्थात लास्ट बोसोरथिं आं जेबो डिसिसन लाला, जेबो मोजां खामानि मावला। फैगोन बोसोर 2022 मायथाइनिफ्राय आं सुपार डुपार खामानि मावगोन, फरायनायाव आं नोगोद फरायथारगोन, न'निफ्रायनो ओंखारनाय नंला, टेबोलनिफ्रायनो आं बाहेरायाव थांला। बेफोरबायदि मोनसे डिसिसन लाना दोनखादों जोंनि लाइमोनफोरा। आरो सोरबा माखासे लाइमोनफोरा जायफ्रानोखि फरायनाय गैथ'ला, जायफ्रानोखि खामानि मावथ'वाखै, फरायनायफोरखौ फोजोबबाय, खामानि नायगारगासिनो दङ, बिथांमोनाबो गोसोआव साननाय मोनसे लादोंमोन, आङो जायखिजाया राहायै 2022 फार्स्ट तारिख अर्थात 1 तारिखनिफ्रायनो आंनि जायखिजाया मोनसे खामानियाव आं थि खालामना लादों, बे खामानिखौ आङो बै 1 तारिखनिफ्रायनो आं मावफुंगोन होननानै गोसोआव थांखि लानाय दंमोन। नाथाय दिनै 31खौबो जोङो हर थौजासे जोङो बरायनो थाखाय नेनानै थाबाय। बेनि 1 तारिखखौबो जोङो सानफा थोलो बरायबाय, मोसाबाय, रंजाबाय। 2 तारिख, 3 तारिख बरायै दिनै 7-8 तारिख जालायलांनो हमबाय। नाथाय जोंनि देहायाव बे रंजानायनि मिउजिकआ दाबो सोलिगासिनो दङ। आरो जोंनि फरायसुला फरायसुलिमोना, जायफोर लाइमोनफोर, बिथांमोना बावगारलांबाय 2021 मायथाइनि लास्ट दानफोराव जोङो जिथु डिसिसनखौ लादोंमोन जे आङो
2022 मायथाइनि जानुवारिनिफ्रायनो आंनि गावनि खामानियाव मोजां गोसो होनानै खामानिखौ मावगोन होननानै मोनसे डिसिसन लानायखौ जोङो थाल्ला बावगारलांबाय रंजानायावनो सानसे साननै बारलांनो 2 सान थांलांबाय 8 सान थांलांनोसै अब्लाबो जोङो रंजानायखौनो बावगारनो हायाखै बिदिब्ला मा जानो जोङो रंजानायखौ बरायनायखौ बरायबाय रंजानायखौ रंजाबाय जोङो दा गावबा गावनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो थियारि जानांसिगोन नोंथांमोना मा डिसिसन लादोंमोन बे डिसिसनखौ जाफुंहोनो थाखाय नोंथांमोना थियारि जानांगोन रेडि जानांगोन मा जाबाय दायो जानुवारिया थांबाय रंजाबाय फार्स्ट उइकआबो थांबाय दा सानबाय नंला दे जानुवारिया दानसेया रंजाखानोसै दा जानुवारिया बारलांसै नेक्स्ट फेब्रुवारिनिफ्राय आङो आंनि खामानिखौ जायखिजाया राहायै मावथारगोन होननानै मोनसे डिसिसन लाबाय जों दायो नंगौना नङा दा बेफोरबायदिनो जोंनि सानफोरा सानफा एफा खोन्दो खोन्दो बारलांगासिनो आरो बारलांगासिनो गावनि सायाव गाव फोथायनाय गैया जालांदों जोङो गावखौनो ब्लेम खालामनांगोन सानसे समाव आरो जोङो गावखौनो गाव बाहाना खालामनानै थगायगासिनो दिनै नांला दे बे जानुवारिया थांसै फेब्रुवारिनिफ्राय खालामगोन फेब्रुवारिया फैगोन फेब्रुवारिया थांथोंसै मार्चनिफ्राय मावसिगोन दा बिदि बारै 2022 जों माब्ला बारलांगोन रावबो हमथानो हानाय नङा समा जों रावखौबो नेनानै थाङा समा गावनि खामानियाव गावनि लामायाव खारगासिनो थायो जों मानसिफोरा गावबा गावनि खामानिखौ मावनो थाखाय अलसिया जायो आरो गावबा गावनि मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै नङा गाबोन नङा समफोर मावगोन होननानै मावगोन साननायावनो जोङो गासैबो खामानिया गोलैना थायो बिदि जाबाय थाब्ला जोंनि फरायसाफ्रा जोंनि लाइमोनफ्रा दावगानो हानाय नङा गावबा गावनि खामानियाव गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय नङा सोरबाफोर मोजां फरायनानै मोजां नाम्बार लानानै फरायनो नागिरदोंब्लाबो हानाय नङा मानो होनोब्ला दिनै जानुवारि जों रंजानायाव जानुवारिनि थांसिगोन गाबोन समफोर आरो मा फैगासिनो दङ मागो दमासिनि फैगासिनो दङ मागो दमासियावबो जोङो साननै सानथाम सप्तासे बेयावनो बिदि जोङो सम हगारलांगोन अब्ला जों माला फरायनो एग्जामाबो जों खाथि सफैथारबाय दा जों गाबोन फरायगोन समफोर फरायगोन मागोआ थांथोंसै आरो मागो बायनायनि उनाव सोरनिबा हाबा फैदों आदानि हाबा फैदों आदानि हाबा फैबासो जोबखांबासो आं फरायसिगोन आंनि लोगोनि हाबा दङ आंनि लोगोनि हाबाखौ जाखांनायनि उनावसो मोजां फरायनायाव जसिगोन बेफोरबायदि जोंनि साननाया मोनफानि उनाव मोनफा फैगासिनो थागोन दा जोङो बिदि जायखिजाया खामानिफोरनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि जोंनि समखौ हगारनायनि थाखाय जोङो गोजानाव जुदि थानांगौब्ला नोंथाङा दिनैनो डिसिसन लानांगोन आं जा बाथ्राखौ गोदो 2021 मायथाइनि डिसेम्बर दानाव सानदोंमोन जे आङो जानुवारि फैब्लानो गोदान बोसोर फैब्लानो आंनि खामानियाव आङो मोजाङै आखाइ होगोन आंनि मावनो लानाय खामानिखौ आङो मोजाङै मावगोन होननाय बे मोनसे साननायखौ जोङो गोसोआव फिन लाबोफिननांगोन अब्लासो नोंथाङा नोंनि खामानियाव जाफुंहोनो हागोन बेखायनो दिनैनि खामानिखौ दिनैनो मावनांगोन दिनै नङा दानो मावनांगोन आरो दानो जुदि मावनो हायाखैब्लाबो नोंनि साननायाव लाबोनांगोन जे आं दानो खामानिखौ सुरु खालामबाय अर्थात आंनि साननायजों आंनि खामानिखौ सुरु खालामबाय अब्लानियासो जोङो नोंनि खामानिखौ दावगाहोनो हागोन नङाब्ला जोङो बैसाग दानाव बे दाउ खौवौ बायदि बिथिं गाबथिंलाय बिरथिंबाय थाब्ला जोंनि गोसोफोरा जोंनि खामानियाव जों माब्लाबाबो साक्सेस जानाय नङा जायखिजाया जुदि नोंथाङा जुदि माबा मोनसे खामानिखौ साक्सेस खालामनो नागिरदोंब्ला माबा मोनसे खामानिखौ जुदि नोंथाङा जाफुंहोनो नागिरदोंब्ला दिनैनो दानो नोंनि मावनो लानाय खामानिखौ मावथारनांगोन जायखिजाया बारहुंखायानो फैयाथों मानो जायखिजाया प्रब्लेमानो फैयाथों मानो जायखिजाया रंजानाय बाजानाय जायखिजाया प्रग्रामानो फैयाथों माथो नोंनि रुटिन बायदियै नोंनि शेड्युल बायदि नोंनि खामानिखौ सानफ्रोमबो मावनो थाखाय नोङो थियारि जानांगोन अब्लासो नोंनि खामानियाव देरहानो हागोन अब्लासो फरायसाफोरा फरायनायनि मोजां फिथाइखौ जाफुंहोनो हागोन बिदिब्ला गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरबावबाय लोगोसे जोंनि फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै फरायनो गावनि खामानियाव मोजाङै मुखुब थानानै
मावलांबाय थानो थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायबाय। बाय बाय।